Hai लोगोफोर, welcome back to my new video. दायो आङो नै संनाय खावनाय नोंथांमोनजों एसे शेयार खालामसैलाय आरोना। जोंहा बाजैमोन फैनो नागिरदों। बाजै उन्दै बाजैनि बिनानावफोर सानै साथाम फैगोन आरोना। ओमफ्राय बेखौनो मा सङो नोंथांमोननो देखायनोसै, नायलांफाबाय थाबानो जाबाय बयबो जोबजासिम। फिसालानो जाहोनो थाखाय बाव खिचडि संबाय आङो, एवनानै डाइरेक्ट कुकार मारिबाय। दै गुदुं रुदों अमा बेदरनि थाखाय, अमा बेदर रुनो थाखाय नै सबाय दालि नै अमा बेदर लायबाय। अमा बेदरा जि मेजेम मोदोम आराम साइसथार नायलाय। ओमफ्राय नैबे दाउ बयलार आरोना संसै बेखौनो। लोगोफोर, आङो फुंनिफ्रायनो आलासि फैगोन आं खबर मोननाय लोगो लोगो मोखांल' सुस्र'नानै नै खामानिखौ मावगासिनो आरोना। आलासि फैबाथाय खिनोखौबो टाइम मोननो नागिराहाय लोगोफोर। नै सिखारजेननायनिफ्राय खामानिया रेस्ट गैला आरोना आंहा। लोगोफोर बिथिं सबाय जहल संगासिनो दायो। नैबेयाव दाउ एवबाय आरोना। नै आलासिफ्रा सफैथ'वाखै दाबो। नै बिथिं मैथा बाथोन खालामबाय आङो, ना गोरान एसे होनानै आरोना। ओमफ्राय नैबेयाव अमा बेदर, बे अमा बेदरखौ बाजै एवदां लोगोफोर। बोरैबा मोदानजोब्बाय नै जाखांबावबायसो लोगोफोर। आलासि फैनानै बाजैनि बिनानावमोन बोरैबा जाजोब्बाय नै गोलोमनानै मोखाङा। खावसे दासो ओंखाम जादों, नै खावसे जाखांबाय खावसे जाबाय। नै बाजैया खावथं नेगासिनो ओंखाम जानायखौ। ओमफ्राय नैबे सासे बिब' बिनानाव नै एखे नंगौना नङा। नैबे सासे नानिया मबाइल नायदों आरो दंबावो सासे, ओइ सासे नोंजालाय उन्दुगादुरियानो उन्दुगासिनो। सेमखा बाजै उन्दैजों बिनानावफोरा साथाम आरोना, साब्रै आरोना बाजै मोनना बिब' बिनानाव। सासे फैयाखै दायो, जाखां लोंखां बिसोरो बेलासिबाथाय थांसै आरो। नै लोगोफोर, दायो बेलासिनि साहा लोंसै आरोना। बाजैमोनहा थांसिगोन बेखायनो साहा लोंसै ज'नो। नै ज' लोंबाय आरोना बिखुनजोफोर, ओमफ्राय नै आदामोनबो फैदों आरोना लोगोफोर। दे होनबा ना भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै। बाय बाय गाइस।